खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गुवाहाटी रेलवे स्टेशननिफ्राय 50 लाखनिबो बांसिन रां बोखांनो हादों। पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गुवाहाटी रेलवे स्टेशननिफ्राय 57,50,000 नगद रां बोखांनो हायो। बे रांखौ डिब्रुगड़ टु गुवाहाटी राजधानी एक्सप्रेसनिफ्राय बोखांनो हायो। रांनि बेगजों लोगोसे पुलिसआ सानै सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सानैखौ ऋषिकेश खान आरो तालविज खान होननानै सिनायथिनाय जादों। बर'नि थरसे हाथरखि बर'नि फिसा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिनि दिनै गोथार जोनोम सान। बर'नि थरसे गोजोन हाथरखि भारतनि नेशनेल फुटबल टीमनि गेलेगिरि हलिचरन नार्जारिया 1994 मायथाइनि 10 मे एबा दिनैनि सानावनो जोनोम मोनदोंमोन। हलिचरन नार्जारिया दिनै 29 बोसोर आबुं जाबाय। एफआइआर एबा गसरलाइ थिसननो थाखाय पुलिस थानायाव थाङालासिनो मबाइल एपनि गेजेरजोंनो हासिगोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव खुंनाय मोनसे मेलनि गेजेरजों फोरमायदों दि आसाम सरकारा थाबैनो मबाइल एप बेखेवगोन, जायनि गेजेरजों सुबुंफोरा पुलिस थानायाव थाङालासिनो मबाइल एपनि गेजेरजोंनो एफआइआर एबा गसरलाइ थिसननो हागोन। बे मबाइल एपखौ फैगौ 26 मे खालार खालि भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा आसामाव दावबायफैब्ला बेखेवना होगोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। बिथाङा बुंथिबावो दि इयुनाव नोगोरारिफोरा जेबो रोखोमनि भेरिफिकेशननि थाखाय पुलिस थानासिम थांनायनि गोनांथि जानाय नंलिया, मानोना गासिबो डिजिटेल जाजोबसिगोन होनना। गुवाहाटीआव लाख रांनि सनानि बिस्कुट हमनो हादों। दिनै सानजौफुनि समाव गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ नोगोराव आयेननि बेरेखा सना फालांगि खालामनायनि हेंथायै सिग्रोमनायाव 36 लाख रांनि सनानि बिस्कुट हमनो हादों। बेजों लोगोसेनो क्राइम ब्रान्चआ 3 आयेननि बेरेखा फालांगिरिफोरखौबो हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आयेन बेरेखा फालांगिरिफोरा लाखटकिया ओनसोलनि ABZ कमप्लेक्सनि गंसे गलायाव बे सनानि बिस्कुटखौ लाबोदोंमोन। आसामाव फिन उन्दै बैसोआव हाबा लानायनि हेंथायै गोख्रों राहा लाबावगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आयेन बेरेखा उन्दै बैसोआव हाबा लाग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय आसामाव गंबा पस्क' बिजिरसालि फसंगोन। गिबि मन्थ्रिया मैया रोखा बुङो दि आसामाव आरोबाव उन्दै बैसोआव जुलि लाग्राफोरनि सायाव नायबिजिरनाया थाबैनो जाफिनसिगोन। बिनि थाखाय थाबैनो नायबिजिरग्रा कमिटि दाफुंनाय जासिगोन होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। रायखांनो गोनांदि थांनाय दान मोनथामसो सिगां आसामाव उन्दै बैसोआव हाबा लाग्राफोरनि सायाव गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों आसाम पुलिसआ गोबां उन्दै बैसोआव जुलि लाग्रा हौवा बिमा-बिफाफोरखौ हमनाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।